Hello everyone, खुलुमबाय गासिबो नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ गासिबो बरनाय थाबाय आरो ना स' दिनै फुङावनो सिखारनानै ओमफ्राय ब्रास टास खालामबाय आरो ना ओमफ्राय भिडिअखौहाय स्टार्ट खालामनो जाबाय आरो ना स' नोंथांमोना आंनि भिडिअखौहाय नायनो इन्ट्रेस्ट मोनोब्ला नायलांबाय थादो आरो ना स' दिनैहाय बाजार दिन आरो ना ओंखायनो फुङावनो सिखारबाय आरो ना आङो ओमफ्राय फुङावनो सिखारनानै ओमफ्राय दायो ओंखाम ओंख्रि संना लानोसै आरो ना फुङावनो सिखारबाय आरो ना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संना लानोसै आरो ना ओमफ्राय ओंखाम ओंख्रि संखांनानैसो ओमफ्राय दखानावहाय थांसै आरो ना ओमफ्राय बोथोराबो ओरैबायदि गाज्रि दा मानि ओमफ्राय दाबो नै अखा थाइफ्रिगासिनो दं आरो ना ओमफ्राय कारेन्टबो गैया नै पावार बेंकआवसो चार्ज होनानै ओमफ्राय भिडिअखौहाय खालामदों आरो ना आङो ओमफ्राय दायो भिडिअखौ स्टार्ट खालामसै नोंथांमोना नायलांबाय थादो आरो ना लोगोसे आं मा संनो नागिरदों ओरैबायदि स्पेसियेल बुस्थु आरो ना दायो आं नैबे बेदरखौ संनो थाखाय थाव जानबाय आरो ना जा गोबावनि उनाव दिनैसो फुरा एक्साइटेड जादों आरो ना जानो थाखाय थाव जानना लाबाय ओमफ्राय बिथिंहाय पियास हानानै लाखाबाय लोगोसे नैबे बुस्थुजों संगोन आरो ना आङो बेयो जाहैबाय हाना लाजोब्बाय आरो ना आङो अन्थाइ बाजाब जों अन्थाइ बाजाब होनना बुङो जे सोरबा सोरबा बोरमादारिबो होनो अन्थाइ बाजाबबो होनो आरो ना थ' बेखौहाय फ्रायानो बोरमादारि होनबोला माबायो आरो ना थ' नैबेयो जाहैबाय नैबेबायदि आरो ना जा गोथाव मोदोमखायो बेखौहाय आङो एम्बु बेदरजों जानो नागिरदों आरो ना थ' ओरैबायदि गोबाव जाबायमोन आरो ना एम्बु बेदर जायो थ' दायो आं एम्बु बेदरखौनो संनो नागिरदों आं बेदरखौहाय देखायबाय थाला आरो ना थ' नायलांबाय थादो आरो ना हि फाननाया जोंनिया थाइजौ खाजि दे जाना देखाय सुग्रोना ना बबेयाव गोथावलै गोथाव थाइजौआ नै हि फाननाया हियानो नांलाब्रा दोनै जानायासो हनै बेहा मटर बिगुर गोजासो नै सासे सिखारलायनो हायबाय आमाया नै इखौनो हैना हायदों गोदै नांबाय मानसियानो गैया दिनै भुटान बन्द लायदों ओमफ्राय नै दखान सिङावनो जादों आरो ना बारा गोखै नङा न' लांबावलै मा इसेबां मोनो नालाय जानो पुरा रेडि हि दखाननि बैथिंनि बेदर दखान जाजोब्बाय जाखांखायाखै थाइजौखौ जाबाय थादों बिराद गोसो लानायमोन नै गोथावसो जानोनो हाथाराखै हुलु हुला आरामथार जानोबो मेगि बायसा मोनलायलायदों हनानै मेगि बायसा जालायलायबाय हनानै जानोबा गोथावसो आरो हियाथ' नाङाखैनो जानाया नाङिनि थाइजौ जादों जानाय लोंनायानो दा मानसियानो गैखायालै नै लांदां फोथांखौ